बर'नि मुंदांखा इउटुबारजों लोगोसे बर'नि मुंदांखा फावखुंग्रि गेमस्रि दैमारि बिथाङा बर'नि इउटुब चेनेल बर' निउज बयनि सायाव बा बर' निउजनि हेंथायै हाथिगाव पुलिस बादायाव गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय हाथिगाव पुलिस बादायाव केस होनाय जादोंमोन। आरे हमदों आं बिराद मोजां मोनदों आरो हमबाव जाय इनभल्व दङ जाय इमान गथ' उन्दै बिसोरो जाय बेबायदि गाज्रि खामानियाव इनभल्व दङ गासिखौबो हमजोब गासिखौबो आरो बिसोरनि खुगानिफ्राय दिहुननो नाजा जाय बायनो फैग्रा जाय आरो देखायखादों माथो प्रान्जल ना माया बिसोरनि दालालखौ सोरबा हौवासा दालालनो बिसोरखौ माबाना होयनो रायलायना होयनो ओमफ्राय बिनि उनावलाय आंखौलाय मानो लाबोफानांगौ आंना बिसोरखौ सिनायो ना मा खालामो आं अलरेडि लावदुमदो देग्लादो दा बावैसो थांनानै हाथिगाव पुलिस स्टेशनावहाय एफआइआर खौ होबाय आरोना स' गाबोननो सहैनो हानाय बे मानसिनियावहाय ओमफ्राय माखासे लिरनाय बायदिब्ला नायनायबानो जाबाय बेहाय लिरदों बा बड'लेण्ड रादाबाव लिरदों बर'नि मुंदांखा इउटुबार आरो फावखुंग्रि गेमस्रि दैमारि बिथाङा बर' निउज बय इउटुब चेनेलनि बेरेखा गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय हाथिगाव पुलिस बादायाव मैया 26 जुलाइ खालार खालि गसर थिसनदों। बर' निउज बय इउटुब चेनेला गेमस्रि दैमारिखौ कल गार्ल आरो हानि ट्रेपिंआव लोब्बा दं होननानै बुंनायखौ लानानै आयेननि गेजेरजों नायबिजिरनानै दायनिगिरिखौ साजा होनो थाखाय गसरखौ थिनाय जादों होननानै बड'लेण्ड रादाबाव पस्टनि गेजेरजों लिरनानै होदों। दा बेनि सायावनो खोथा सावरायगोन बा बेखौनो आं खोन्थाखाबायानो जायखिजाया बे जाथाया मैयानो जालांनाय जाथाय माने दाखालि बावै सासे बर'नि इउटुब चेनेल बर' निउज बय बियो भिडिअ खालामदोंमोन जाहैबाय एक्स एनडिबिआ हमदों बेनि भिडिअआव गेमस्रि दैमारि बिथांनि थामिलखौ होदोंमोन नाथाय बे गेमस्रि दैमारिया जेबो लोब्बा गैयामोन नाथाय थेवबाबो बे बर'नि इउटुब चेनेल बर' निउज बयआ बेहाय गेमस्रि दैमारि बिथांनि थामनेलखौ लगायनानै होदोंमोन। दा बेनिफ्रायनो बे खोथाया जादों। दा बेनि सायावनो आथिखालाव ससियेल मिडियानि गेजेराव गोबां सावरायगासिनोबो दङ आरो गोबां बिदिनो हमजागासिनोबो दङ। दा बेहायनो हमजानायाव बेनि थामनेलखौ होनाङामोन आरोना दा बे थामनेलखौ होनायनि थाखायनो बे निउज बयनि सायाव पुलिसनि केस होनाय जादों। दा बेनि सायाव केसा जुदि थिसनजायोबाथाय जायबा बे निउज बय बेथ' साजा मोनखासिगोन नङा होमबा लोगोफोर आरो जुदि गेमस्रि दैमारि बिथाङा निउज बयखौ निमाहा होबाथाय बे मोनसे बाथ्रा गावसिनि मेटार बिनि सायाव जोंहा जेबो बुंनो थाखाय मोन्थाय गैया बे गावबा गावनि मेटार जायखिजाया जों बेखौ निउसाव मोननायखाय बा ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावजानायखाय जों बेखौ भिडिअ खालामदों बेहाय जोंहा जेबो गुबुननि लाइभआव माबा मोनसे कमेन्ट खालामनो थाखाय जोंहा मोन्थाय गैया जायखिजाया जों माबा मोनसे मोनबाथाय आपडेट होयो बेनोल' नाथाय जों आपडेट होनायनि गेजेरजों बेबायदि सोरखौबा थांखिनानै डाइरेक्ट जों बुंनो हाया। दा बिथाङा बा गेमस्रि दैमारिया हमजायाखैबो मायाखैबो बेबायदि खामानियावबो लोब्बा गैया अब्लाबो बिथांनि थामनेलखौ लगायदोंमोन जाहैबाय बेनिखायनो बे केसखौ होनाय जादों। गाबोननो सहैनो हानाय बे मानसिनियावहाय ओमफ्राय गाबोनो एफआइआर सहैबा उनाव निमाहा बिनाय भिडिअ खालामनाङा आब' गेमस्रि आं नोंखौ थामनेलाव होफ्लांबाय नोंखौ मेम्स बानायफ्लांबाय सरि बेफोरबायदि बुंनाङा मानो होनना बुंबा बे दाल' नङा गोबां मानसिफोरखौ आंल' नङा गोबां मानसिफोरखौनो बिदिनो नोंसोरो डिफेम खालामनो नागिरो आरोना माखासे खोथायाव माबा मोनसे खोथा मोनबानो माने डिफेमल' खालामनो नागिरो। आब' गेमस्रि बुंलाय मालाया बदनाम जाबाय नोंनि नामखौ मानो लानांगौ जाखो आंबो रागा जोंदों बेनोथ' जायखौ हमदों जाय हमजादों अन दा स्पट हमजादों बिसोरनि खुगानिफ्राय आरो बिसोरथ' इमान उन्दै गथ' बिसोरनि खुगानिफ्राय दिहुननो थाखाय बिराद इजि बुनानै सोंदो मालाय बिदि इनभल्भ गैयि मानसिखौ जानला माला बिदि होनाङा मिथिबायना ओरैबायदि प्रब्लेमल' माने क्रिएट खालामो आंनि लाइफआव माने आं बिराद हेपियाव थायो नालाय बिराद हेपियाव थायो आरामसे थायो आरो मोनसे खोथा दे हमनानै लाबाय नोंथांमोना जिखौ आंखौ प्रिन्सिपाल बानायदों बा बेसोरनि अनारा बेनो होननानै लावदुमा आं जुदि बिदि गाज्रिबा लावदुमा आंजों 4 बोसोर जाबाय रिलेशनशिपआव 4 बोसोरावहाय बे आंखौ मा सानसेबाबो हमना मोना जुदि आङो ना बारावनो थाङो ना बहानो थाङो आङो बे आंखौ गारा बे आंखौ ओरैनो लागोन मा जे खोथा। आङो मोनसे भिडिअ बानायदोंमोन जोंनि एक्स एनडिबि आदामोनहा माखासे गाज्रि खामानि मावग्रा मानसिफोरखौ हमदोंमोन आं बे भिडिअखौ इउटिउबाव होदोंमोन ओमफ्राय आङो थाम्बनेलाव आब' गेमस्रिखौ होफानाय जादों भिडिअआवथ' आङो आब' गेमस्रिखौ जेबो बुङाखैमोन ओमफ्राय जास्ट थाम्बनेलावल' मोनसे पिक होफादोंमोन आङो आब' गेमस्रिनि पिकखौ होफानाय जादोंमोन
दा आब' गेमस्रिया बेखौ जोबोद दुखु मोनदों होननानै बुंदों। आंनि गोरोन्थि जाबाय, बेनिखायनो आं आब' गेमस्रिनिसिम निमाहा बियो। अननानै आंनि बे गोरोन्थिखौ निमाहा होदो। रायजो राजानिसिमबो निमाहा बिनाय थाबाय। अननानै आंनि गोरोन्थिखौ निमाहा होदो। आंनिनो गोरोन्थि जादोंमोन, आं मानिनानै लाबाय, बेयो आंनिनो मिस्टेकमोन। अननानै आंखौ निमाहा होदो। दा आब' गेमस्रिनि फट'खौ आङो थाम्बनेइलाव होफाबाय नालाय, बेनिखायनो आब' गेमस्रिया बिराद दुखु मोनदों। बेयो आंखौ गाज्रि मोनदों, जोबोद दुखु मोनदों। नंगौ, आंनिनो गोरोन्थि जाबाय। आङो आब' गेमस्रिनि फट'खौ बेबायदि होफानो नाङामोन। आङो गोरोन्थि मावदों। बेनिखायनो आं आब' गेमस्रिनिसिम निमाहा बिहरनाय जाबाय। आंनि गोसो गोरबोनिफ्राय निमाहा बिहरबाय। आङो सरि बियो। अननानै आब' गेमस्रिया आंखौ निमाहा होदो आरो रायजो राजा गासैनिसिमबो निमाहा बिनाय थाबाय। अननानै बर'जों बर' बे खेबसेखौ आंखौबो बर'निनो फिसा होननानै बे खेबसेखौ अननानै निमाहा होगोन होननानै आङो रायजो राजानिसिमबो मिजिं थिबाय आरो आब' गेमस्रिनिसिमबो निमाहा बिनाय जाबाय। नोंथांमोनाथ' नुखाबाय भिडिअ'खौ। भिडिअ'आ जाहैबाय XNDF-फोरनि माखासे मानसिफोरखौ हमनायमोन आरो बेनि थाम्बनेइलाव आं आब' गेमस्रिखौ होफादोंमोन। बेयो आंनि गोरोन्थि जादों। जेरैबायदि आं गोरोन्थि मावबाय, बेबायदि रावबो गोरोन्थि दामावसै। बेखौनो आं बयनिसिमबो खावलायहरबाय। अननानै जाहाथे रावबो बेबायदि गोरोन्थिखौ खालामा, बेखौनो आं बुंहरनाय जाबाय। आरो आंनि गोरोन्थिनि थाखाय आं आब' गेमस्रिनिसिम निमाहा बिबाय आरो रायजो राजा गासैनिसिमबो निमाहा बिनाय थाबाय। अननानै बर'जों बर' बे खेबसेखौ अब्ला नोंथांमोना नुखांबाय जानांगौ मा बुंखो मा माखो गासिबो खोथाखौनो। जायबा निउस बय, बे निउस बयआ थाम्बनेइलखौ होदोंमोन। दा सानदोंमोन जानांगौ निउस बयआ गेमस्रि दैमारिनि थाम्बनेइलखौ होयोबाथाय बांसिन नायगोन होननानै। दा बेहायबा मा दं मा गैया बेखौथ' जों मिथिला जेबो। बे गावबा गावनि मेटार, जों बेहाय रावखौबो थांखिनानै बुंनो हाया। अब्ला लोगोफोर माखासे भिडिअ बेखिनियानोमोन। आं नोंथांमोना जेसेबां हागौ एसेबां शेयार खालाम आरो जोंनि आथिखालाव मा जागासिनो दं बेखौ मिथिला। आथिखालाव बर' समाजनि गेजेराव मा जागासिनो दङ जेबो गुमुर गैया आंहा। ओरैबायदि माने एखे हमलाय जेखेबो हमजागासिनो दङ। दा जियानो जादोला लोगोफोर, दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन। गोजोन्थों, एसेनोसै। जै बर' हारिनि। आरे हमदों, आं बिराद मोजां मोनदों। आरो हमबाव जाय इनभल्भ दङ, जाय इमान गथ' उन्दै बिसोरो जाय बेबायदि गाज्रि खामानियाव इनभल्भ दङ, गासिखौबो हमजोब, गासिखौबो। आरो बिसोरनि खुगानिफ्राय दिहुननो नाजा, जाय बायनो फैग्रा, जाय आरो देखायखादों माथो प्रान्जल ना माया बिसोरनि दालालखौ सोरबा हौवासा दालालनो बिसोरखौ माबाना होयोनो, रायलायना होयोनो। ओमफ्राय बिनि उनावलाय आंखौलाय मानो लाबोफानांगौ? आं ना बिसोरखौ सिनायो ना मा खालामो? मिथिनि फेक एकाउन्ट। औलै आजिखालि हमनो हाला, माने बहुत मानसिफ्रा बेकार ना, बेनि थाखायनो मालायनि फेक एकाउन्ट खेवनानै माबाबाय थायो। स' बेखौनो आङो बुंनो थाखाय लाइभ फैदोंमोन जे जाय बिथांमोना आंनि फट'खौ मिस इउज खालामदों बा आंनि फट'खौहाय थाम्बनेइल, माखासे भिउसनि थाखाय थाम्बनेइलाव होदों बा मिम्स बानायदों, बिथांमोनखौ आङो बुङो जे अननानै डिलिट खालाम।